गासै बे हानि बिबांखौ सुनानै जोङो सावगारि बानायनाया मेप बानायनाया खेबब्रै जाबाय सोलाय सोल' खालामनाया रावनिबो माइरं गरसेनिबो हा बेवहाय थांनाय जानाय नङा आरो थाङाखै बे जोंनिफ्राय स्पष्ट आरो जोङो बेखौ हाग्रामानि अपोजिसन पार्टिया बुंनाय बायदियै सोरबा कम्पानिनो जों बेखौ लिजबो होआखै बा कम्पानिनो जों बेखौ मा होनो एलटमेन्टबो होआखै बेखौ जोङो डाइरेक्ट आसाम गभर्नमेन्टनोसो एलटमेन्ट होनाय जादों खिन्थु गासैबो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गाज्रि बेखौ जों बुंनो नागिराखै मोजां मोजां दैदेनगिरिफ्रा दिनै इउपिपिएल जयेन जाबाय आरो मोजां मोजां दैदेनगिरि साथामसो दंबावो बिसोरबो बावैसोनो इउपिपिएल जयेन जानो थांगासिनो दङ बेखौ नोंथांमोना वेट एन्ड सी जोंनि जा पावार प्रजेक्ट टार्मेल पावार प्रजेक्ट बियो जोंनि हालामनि जौगाफु लेखा गोरों बेकार सेंग्रा सिख्लाफोरखौ सुरक्षा होनायनि थाखाय बा एमप्लयमेन्ट होनायनि थांखिजों जों बे हाबाफारिखौ लादों बेनि अनगायैबो जोंहा रेभिनिउ जेनेरेट जागोन बेवहाय गोबांनो मोनसे खोथाखौ दिनै अपोजिसन पार्टिया गावसोर लाजिनाय मोन्दों जे थांनाय 17 बोसोराव खुनु मोनसे इन्डास्ट्रि लाबोनो हायाखै जाय इन्डास्ट्रिखौ दिनै जोंनि मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिसिनि सिङाव लाबोनो हादों आरो जों लाबोनो जागायजेनदों बेखौ बिथांमोना बादा होदों आरो बे बाथ्राखौ ओरैबायदि होनदों जे बेखौ लुनायावहाय बा बे हाखौ होनो थांनायाव गोबां मानसिफोरनि हा खहा जादों होननानै मोनसे बाथ्राया स्पष्ट गासै बे हानि बिबांखौ सुनानै जोङो सावगारि बानायनाया मेप बानायनाया खेबब्रै जाबाय सोलाय सोल' खालामनाया रावनिबो माइरं गरसेनिबो हा बेवहाय थांनाय जानाय नङा आरो थाङाखै बे जोंनिफ्राय स्पष्ट आरो जोङो बेखौ हाग्रामानि अपोजिसन पार्टिया बुंनाय बायदियै सोरबा कम्पानिनो जों बेखौ लिजबो होआखै बा कम्पानिनो जों बेखौ मा होनो एलटमेन्टबो होआखै बेखौ जोङो डाइरेक्ट आसाम गभर्नमेन्टनोसो एलटमेन्ट होनाय जादों आसाम गभर्नमेन्टआ कम्पानिजों बै लुग्रा कम्पानिजों इन्डास्ट्रिखौ बानायग्रा कम्पानिजों लिज बानायदों आरो बेवहाय जोंहा गोबां शेयार दङ बिटिसि सरकारा शेयारनि गेजेरजों हानि रेभिनिउ फैनायजों लोगोसे जोंहा रेभिनिउ ग्रथ जाबावगोन आरो बेनि अनगायैबो जोंनि बे साखाथि फाखाथिनि जोंनि बर' फिसाफ्रा रायजो राजाफ्रा बिजनेसनि गेजेरजों बा फालांगि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गावनि जिउ खुंफुंनाय माबाफोर खामानिफोरखौ जों मावफुंनो हागोन बेफोरबायदि इसाराजोंनो जोङो इन्डास्ट्रिफोरखौ गायसननाय जादों आरो पर्बतझराया खोब लाखि पर्बतझरा बायदि गोग्लैसोनाय हालामाव जोङो मोननै इन्डास्ट्रि अलरेडि गायसननानै थांगासिनो दङ मोनसेया कच फेक्टरि आरो गुबुन मोनसेया बे टार्मेल पावार प्रजेक्ट एक्सुवेलि प्रेसिडेन्ट दिपेन बर'खौ पर्बतझरनि सायाव जेबो बुङाखै बिथाङा दालाल होननानै माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गावसोरनो दालालखाय बिदि बुंदों मानोना बिथांमोना जौ जुवा ड्राग्स बायदिसिनाजों जेब्लायबो गोजोमना थाबाय थाग्रामोन आरो जाय जोंनि आबसुनिफ्राय हिन्जाव जौ जुवाजों लिंक थानायनि थाखाय होखारजानाय लिडारफोर दिनै बिपिएफआव जयेन जादों एन्टि ससियेल एलिमेन्टआव थानानै रायजो राजाजों बैखद जानायफ्रा दिनै बिपिएफआव जयेन जादों बिथांमोना मा आखलनि मानसि बेखौथ' जों मिथिजोबखागौ खिन्थु गासैबो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गाज्रि बेखौ जों बुंनो नागिराखै मोजां मोजां दैदेनगिरिफ्रा दिनै इउपिपिएल जयेन जाबाय आरो मोजां मोजां दैदेनगिरि साथामसो दंबावो बिसोरबो बावैसोनो इउपिपिएल जयेन जानो थांगासिनो दङ बेखौ नोंथांमोना वेट एन्ड सी जोङो बिथांमोननि रिप्रेजेन्टेटिभजों अलरेडि खेबनैलानि सावरायबाय आं नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों बिथांमोनखौ बुङो जोंनि दरजाया खुला जों सावरायनो नागिरगासिनो दङ आरो खोब सम्भब गाबोन नङाबा समफोर गाबोनथ' जों हास्लाबनाय नंला गुबुन मोनसे प्रग्राम दङ समफोराव लागै जोङो मोनसे सावरायनायनि बेबस्था खालामनो नागिरदों बेखौ जोङो पर्बतझरायावनो थांनानै सावरायगोन नायनि जों बेखौ प्रजेक्टखौ लाबाय गतिके बिथांमोना सावरायाखै होनदों जों सावरायगोन खिन्थु बेफोरबायदि नङा जे जों सोरबा बिपिएफनि दालालिफोरजों सावरायगोन थेंक इउ गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि
बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।